बिटिसि सुक्तिया माने शान्ति सुक्ति नङा लोगोफोर बे अशान्ति सुक्तिसोमोन हाग्रामाया जुदि रन्जन दैमारिखौ इसिबां जुदि अननाय दङमोनब्ला बिथाङा 17 बोसोरावहाय पावाराव गादियाव जिरायनानै दङमोन मानो बिथाङा बख'नो हायाखै बिथाङा बुंदों हाग्रामाया गावनि खुंथाय समाव रन्जन दैमारिखौ मानो बख'आसै होननानै नाथाय बै समाव गोजोन गोरोबथा जायाखैमोन बेखायनो बियो सख'नो बिहा गोहो गैयामोन नाथाय दिनै गोजोन गोरोबथानि उनावबो मानो गवाखै आं बेखौसो बिनि सायाव बुंगोन आरोना बे मानसिनि सायावहा दा आर्निङा एसे मोननायजों गस्लाफोर सोलायनाय बायदि सोलायगासिनो दं आङो आसोला माहाजोनजों आं नोंसोर गारि गुरा बेराय गोदान गोदान ड्रेस गाननानै गावखौनो गोदानै सोलायनाय बायदि मोनदोंसिनो नायदो हेल' लोगो फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव लानानै दिनैनि थासारिया दानि मुगाया माबायदि जालांनो हममारदों दिनैनि दिनाव ना गोदोनि दिनाव जों उन्दै उन्दै समाव नुबोदोंमोन ना बिउटि पार्लार दंमोन ना माबा मोनसे मासाज खालामग्रा बेफोरबायदि जायगा दंमोन गैयामोन आरोना दा बेफोरबायदि उन्दै उन्दै बैसोआव बिरि सिगारेट सोबनाय जौ लोंनाय ड्राग्स लानाय बेफोरबायदिखौ जों नुबोआखैमोन नाथाय दिनैनि दिनाव जों नुगासिनो दङ गाज्रिया ओरैबादि बुंफावबायना गाज्रिया ओरैबादि बुंफावबाय लोगोफोर बेखौ मोजां मानसिया सहायनो बिराद गोब्राब जालांनोसै दानि मुगायाव नोंथांमोना दिनै बयबो नुदों जानांगौ क'क्राझारावहा मोनहालायबाय आरोना जायफ्रा देहा फानग्राफोर ना रयेल इउनिसेक्स ना मा बुङो बे जायगायावहा हमदों नोंथांमोना भिडिअ क्लिप नायनो हागोन आं होनानै होगोन उनावहाय जोबोद लासिं सिंनि बाथ्रा दे मानो बेबायदि जायो दिनैनि मुगायाव दानि मुगायावहा जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जेबो माने माखासे जेंनायाव गोलैनांसिगोन आरोना जोबोद गाज्रि जेंनायाव जायफोरा मोजां गाज्रियाथ' गाज्रि बे मोजांसो मोनखागोन बेफोरबायदिखौना जायफोरा मोजाङाव सोलिदों बिसोरबो जोबोद सैसोनांगोन दानि बे मुगायावहा गोदो गोदाय बेफोरबायदि रावबो देहा फाननो हायामोन जायगा जायगा सोरबा गथ'फ्राबो सिगारेट बिरि सोबनो हायामोन जौ लोंनो हायामोन बै समाव गोहो गैयामोन नाथाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि जाबाय संसाराव जेसेबांनिखि मानसिया फ्रि आरो उदांखौ मोनोना बेसेबांनो जोङो उदांखौ मोनो नाथाय जोंनि साननाय हनाया गाज्रिखौ बांसिन नाजावनो दे जेसेबांनो जों उदां जागोन बेसेबांनो जों गाज्रिखौ मावनो लागोन बे बाथ्राया सैथो दे जों नुदों आरो जोंनि मेगनावनो बेफोर जाथाया जादों आरोना सोरबाफोर सोरनिबा गथ'आ जुदि फ्रि उदां ओंखारनो मोनदोंब्ला बेरायनो थाबायनो मोनदोंब्ला नों साननानै ला नोंनि गथ'आ मा मावदों नोजोरखौ मोनगोन नोंसोर होमबानानो गासैबो नोजोर होलाय सोरनिबा गथ'आ बिमा बिफानि रायनाय बुनाय बुंनाय फंसेबो मोनाखैब्ला बे गथ'आ माबायदि जालांदों मा खालामो जोंथ' नुयो बहुद थांलाय फैलाय गथ'फोरा लोंनाय सोबनाय बेफोर माबोरै जानो मोनदों फ्रि बांसिन फ्रिदम बा फ्रिनि थाखाय जादों आरोना गोबाङा फ्रि नङाब्लाबो खालामखुमायो नाथाय बेबो बिमा बिफानि नोजोर होयि फ्रियाव खालामखुमानायसो दे बेफोरो एखबार गारि गुरा उन्दै बैसोनिफ्रायनो बेसेबां एम इ स्कुल फरायबानो गारि दानिया जों गोदो मामोन हाइ स्कुलसिम फरायहैब्लाबो साइकेल गंसेखौनो मोननो थाङामोन आथिंजों थांलाय फैलाय नाथाय दानि दिनाव एम इ स्कुल फरायब्लानो गारि बेरायनाय लोंनाय सोबनाय ड्राग्स लानाय बेबायदि जोबोद दुखु मोनो दे दानि मुगानि मानसिफोरखौ दानि उन जोलैखौ लाइमोनफोरखौ नायोब्ला जोबोद दुखु मोनो रायजोफोर नोंथांमोना मोना मोना मिथिया नाथाय मोनो सानो गोसोआव मा जाबावगोन आरो इयुनाव जोंनि गथ'फोरनि गथ'फोर माबोरै जाबावगोन जुनार आखुनि बा जुनारनिख्रुइबो गाहायसिन गाज्रिसिन जागोन नामा नायदो भिडिअखौ माबायदि हमजादों आरोना दा हौवाफ्राबो हमजादों लाजिनाय दंना गैया देहानि लुबैनायजों गावनि मान सनमान थैनायजों समान जाबाय बिसोर दिनै नायलांदो लोगोफोर भिडिअखौ আমিতো ইয়াতে এটা ৰেড কৰিছোঁ বাকী জেগাটো মই গম পোৱা নাই আমাৰ মেডাম আছিলে ডিষ্ট্ৰিক্ট মেডাম আছিলে এতিয়া আমি ছোৱালী পাইছোঁ 7জনীমান আৰু ল'ৰা পাইছোঁ 3জন ল'ৰা পাইছোঁ পালা গৰাকীটো এইটোকে মনিৰুল মনিৰুল তেওঁ এইটো মানে পালাটো চলাই আৰু এইটো কি ৰয়েল স্পা পাৰ্লাৰ ইলিগেল কাম
কয় বুলি আমি গম পাই আহিছিলোঁ আৰু তেনেকৈ পাইছোঁ আমি কিছুমান আপত্তিজনক বস্তু পাইছোঁ আৰু স্পাই আছে নেকি আপোনালোকৰ? হা স্পাই আছে নেকি? হা আপোনালোকৰ স্পাই আছে নেকি? নিশ্চয় আছে নিশ্চয় हेल' लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेरावहा भिडिअखौ नायलांजोबजासिम अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरोना सासे मानसिहा दिनै बिटिसि सुक्तिनि गेजेरजों माबोरै जादोंमोन जाथायफ्रा आरो बिटिसि सुक्तिया मोनसे अहान्ति सुक्तिमोन बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरोना थ' भिडिअखौ नायलां बेनि उनावहाय आं जोबनायाव नोंथांमोननो फंनैसो ओरैनो बुंगोन बाथ्राखौ भिडिअखौ नोंथांमोना नायलांब्लानो बुजिखागोन आरोना मा बुंनो सानदों बिथाङाहा थ' नायलांग्रोदो भिडिअखौ खोथाया जाबाय 2003 बिटिसि एकर्ड बे एकर्डखौ नोंथांमोना शान्ति सुक्ति होननानै जेब्लाबो जाहिर खालामनो नागिरो किन्तु बे सुक्तिया शान्ति सुक्ति नङा रायजोफोर दिनैनि थारिखआव आङो बिटिसि 2003 नि बिटिसि एकर्डखौ आङो अशान्ति सुक्ति होननानैसो दिनैनि थारिखआव आं बुंगोन बे अशान्ति सुक्ति जे अशान्ति जादोंमोन बिनि माखासे उदाहरण आं नोंथांमोननो दिनैनि थारिखआव एग्जाम्पल होनो हायो बे एग्जाम्पला जाहैबाय जुदि 2003 जुदि शान्ति सुक्ति मोनब्ला मानो 2008 निफ्राय 2010 नि गेजेरावहाय जोंनि बिटिसि ओनसोलावहाय 157 जन जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होनो गोनां जादोंमोन सोरबाया दानथार जादोंमोन सोरबाया सुथार जादोंमोन सोरबाया गावथार जादोंमोन रायजोफोर गोसोआव ला आरो जुदि बिटिसि सुक्तिया जुदि शान्ति मोनब्ला 2008, 2012 आरो 2014 आवहाय सावथालजों बांगालजों बर'जों दावहा जादोंमोन रायट बे रायटआवहाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा थैदोंमोन सावथालफ्राबो बांगालफ्राबो थैदोंमोन गावथार जादोंमोन सोरबाया सुथार जादोंमोन न' बां सावजादोंमोन जोङो माने गावनि गामियाव गावनि न'आवहाय थानो हायाखैमोन बेबायदि मोनसे परिबेस जोंनि बे बिटिसि ओनसोलावहाय जादोंमोन रायजोफोर जुदि बिटिसि एकर्डा जुदि शान्ति सुक्ति मोनबा मानो बेबायदि दावराव दावसिया जानो मोनखो मानो बेबायदि रायटआ जानो मोनखो मानो जोंनि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय न' सावजाखो मानो जोङो गावबा गाव गामिखौ गारनानै खारनांखो मेला उदाहरन दंबावो रायजोफोर आङो होनो हायो जोंना माबायावहाय 2007 नि जानुवारि मासावहाय दावागुरि गामियावहाय बालिमारिनि जटिल बसुमतारी होननाय सासे सुबुङा अना खानायैनो गावथार जादों बे दावागुरि गामियावहाय लोगोफोर नोंथांमोना बयबो नुबाय माबादि ना हमजाखो बोरै हमजानो मोनखो गावसोर आन्दायै बेसेबां लासै जादों मा गावगायनि न'खरनि परियालनि मानसिफोर रायजो राजा बेसेबां लासैसिन जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना बयबो नुबाय बेजों लोगोसे आरो बे मोनसेबाव मैयानो होखांबाय आं भिडिअखौहाय थेवब्लाबो दिनै मोनसे रिपिट खालामनो सानदों बिथांनि सायाव जे बनजार नार्जारिस नामा बिथाङा UPPL नि मानसि आरोना दिनै UPPL नि मानसिब्ला BPF नि सायाव बियो गोबां बाथ्राफोरखौ बुंबाय जे BPF आ माबायदि मानसि बुथारबोदोंमोन सिगाङाव BPF आव माबायदि दाखु मानसिफोर दंमोन बेनि बाथ्रा माखासे बुंदों आरोना बिथाङा स' जाथाया जालांबायबा बेल' नङा जोंनि मानसिफोरखौ बिटिसि जानायनि सिगाङाव बेसेबां मानसि बुथारदोंमोन मा जाबोदोंमोन ना बेसेबां माबादि जाबोदोंमोन बेल' नङा जोंनि NDP-नि सेथि मुंख्लंआ सोरमोन बाम्बरगोरा बिथांखौ सोर बुथारदोंमोन गुबुन हारिनियाथ' बुथाराखैमोन जोंनि बर' मानसियानो बुथारदोंमोन बेखौबोथ' जों जारिमिनखौ नायोब्ला जों मोननो हायो मिथियो NDP-नि जारिमिनखौ जों नायनानै मोनदांनो हायो दिनै ज' बेबादि गावजों गाव सोरखौ बुथारदों बुथाराखै सोंखारिलायनायनि सम नङा बियो हायोब्ला मोजांखौ मावलांनो नाजा नोंनि बेबादि उमुक बिदि मानसिखौ बिसोर बुथारदोंमोन उमुखया बुथारदोंमोन बिदि बुंनायनि गेजेरजों हारिनि गेजेराव मा नोंथांमोना बुथारलायनायनि लामाखौ लुगैबावदों नामा दिनै जुदि नोङो सोरखौबा मानसि बुथारग्रा होननानै सोंखारिनानै रायोब्ला बा सोरबायानो नोंखौ मानसि बुथारग्रा होननानै रायोब्ला नों मा बुंगोन बेनि सायाव दिनै नोंनि बेबादि गाज्रि बिस गोनां रावफोरखौ रायजो राजानि गेजेराव ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायनि थाखाय रायजो राजानि गेजेराव मा गोहोम गोग्लैगोन बेखौ साननांगौ बाथ्राखौ बुंनायनि सिगां जानानै थांबाय गोबां जाथाय जोंनि गेजेराव नों बुंनाय बाथ्रायाल' नङा बिनिख्रुइबो बांसिन जानानै थांबाय मा जाथाय जादों जायाखै गावजों गाव जादों गुबुन हारिजों जादों थ' गुबुन हारिजों जाबाय गुबुन हारिजों बर'जों जाबाय दे अब्ला मोननै हारिनि गेजेराव दावहा जायोब्ला बिजोंबो बिजोंबो खहा जाखागोन आरो बिजोंबो बिजोंबो थैनो गोनां जाखागोन नंगौना नङा रायजोफ्रा नाथाय बेखौ लानानै दिनै राजखान्थियाव मानो हाबदों
दिनै UPPL आ मोजां BPF आ मानसि बुथारग्रा होननानै नोंसोरो गावखौनो मोजां दिन्थिनानै रायजो राजाखौ बेबायदि दुंहाव थासारियाव खोलैनो नागिरदों नामा दिनै बियो बिटिआरआव आरोबाव बेबायदि बुथारलायनायखौ लुगैबावदों नामा बिसोर बे हाग्रामा फैबावोब्ला आरो बुथारलायनाया जाबावगोन बे बाथ्राखौ बुंदों बियो स' दायो गोदोनि मुगा दानि मुगा गोरोबला मिथिबायना सोरबा सासे मानसिखौ दानो बुनो हैसिगोन दानथारनो हैसिगोन बेनिफ्राय लोगो लोगोनो मबाइल दिहुननानै ससियेल मिडियाआव आपल'ड जागोन अब्ला सोरबावनो दानि दिनाव गोदोनि थैलायनाय समा बे थांबाय नाथाय दानि मुगायाव गोरलै नङा दे आरो नोंसोरबो मानसिफोरखौ बेबायदि माखासे बाथ्राफोर बुंनानै मिसलिड खालामनानै गावजों गाव अर सुज्लाय होनानै अर जोंज्लाय होनानै बुथारज्लाय होनाया गोरलै नङा दानि दिनाव रायजो राजाफ्रा जाम्बा नङा ज' मानसि बुथारनाय बुथारिखौ लानानै पलिटिक्स खालामदोंब्लाथ' नोंसोरखौ सोर मोजां बुंगोन देलाय मानसि बुथारनाय बुथारिखौ लानानै रायजो राजानि भटखौ मोननो लुगैदों नामा दिनै बियो UPPL नि मानसिफ्रा दिनै बेफोरबायदि गुबुननि माबा मोनसे बाथ्रा बुंनायाव बा गाज्रि रावफोर बाहायनायाव मानसि बुथारनाय बुथारिनि राव बाहायनायाव दिनै बेफोरबायदि मानसिखौ जायगा होबावदों नामा UPPL आ UPPL आथ' मोनसे गोजोनखौ लुगैग्रा सान्तिखौ लुगैग्रा हान्जा ना दिनै बिनि बाथ्राया बेसेबां रायजो राजानि गेजेराव बिस गोनां जादों आरो सोरबा सोरखौबा रागा जोंनानै दिनै BPF नि मानसिया बिदिसि होनानै BPF नि मानसिखौ महाबा लोगो मोननानै बुथारलायनाय देथारलायनाय जायोब्ला मा जागोन बेखौ सोर लागोन दिनै बर' हारिनि गेजेराव हाबसननानै दिनै अर सुना होफिननो बेलाय सोर जाखांनाय जाथायफोरखौ लानानै लोगोफोर आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै आरोना बिसिखौनो बुंनानै दोनथ'बाय नोंथांमोन बयनिसिमबो चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामगोन शेयार खालामनो हागोन भिडिअखौ हायोब्ला अननानै थेवबो भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर बाय